खनसे सिगां 2025 मायथाइनि जि गुणोत्सव बिनि रिजाल्टखौ फोसावदों आरो जानुवारि आरो फेब्रुवारि दानाव खुंनाय जि गुणोत्सव दङ लवार प्राइमारि आपार प्राइमारि हाई स्कुलनि थाखाय बिनि जि रिजाल्ट बिनि जि पारफरमेन्सनि जि सिट जेब्ला बेखौ घोषणा खालामबाय BTR नि मोनब्रै जिल्ला 6 शिड्यूल एरिया कार्बि आंलंनि मोननै 6 शिड्यूलनि जिल्ला आरो डिमा हासाव बयनिख्रुइबो गाहायसिनाव वर्स्ट मोनसे पारफरमेन्स जोङो नुनो मोनबाय आरो दिनै BTR नि उदालगुरि जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां आरो क'क्राझार 28 29 30 31 सिरियल नाम्बार कार्बि आंलं वेस्ट कार्बि आंलंआ 32 आरो 33 डिमा हासावआ 26 सिरियल नाम्बाराव दङ दा बे जि थासारिखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जिहेतु गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै गोलाव सम हाबा मावबाय थादों आरो बे हाबा मावनाय समाव जिफोर चेलेन्जेस जिफोर जोङो मोगा-मोगि जानो गोनां जादों जिफोर जेंना इश्यूज एन्ड प्रब्लेम्सफोरखौ जोङो सरकारखौ बुंबाय थादोंमोन बे जेंनाफोरखौ समाधान खालामनायनि थाखायनो दिनै BTR ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बर' मिडियामजों लोगोसे असमिया मिडियाम जि मिडियामानो जाया मानो बे 6 शिड्यूल एरियानि लवेस्ट माने आरो वर्स्ट पारफरमेन्सखौ जों नुनो मोनदों दा बेखायनो जोङो सरकारखौ खावलायदों सरकारखौ दाबि होदों आरो जों बुंबोबाय थादोंमोन जे उदालगुरि जिल्लायाव पार्मानेन्ट दिनै इन्सपेक्टर अफ स्कुल गैया बेयाव DO गैया बाक्सा जिल्लायाव इन्सपेक्टर अफ स्कुल आरो DO पार्मानेन्ट दिनै गैया क'क्राझार जिल्लायाव IS आरो DO दिनै पार्मानेन्टलि गैया गुबुन गुबुन ADC फोरखौ दायित्व होनानै दोनदों चिरां जिल्लायाव दङ किन्तु बिथाङाबो बिराद गोजाम जाबाय दा मोनसे पजिटिव आरो डायनेमिक मोनसे इनिशिएटिभआवसो मोनसे डिपार्टमेन्ट आरो मोनसे अफिसियेल खामानिफ्रा सोलियो दा बेखायनो जे बे लेक अफ माने अफिसार्स आरो बे अफिसारखौ एपइन्टमेन्ट होनायाव आसाम सरकारा फेलार जादों BTR सरकार आसाम सरकार जिहेतु बे एके डिपार्टमेन्टखौ जयेन्टलि नायनाय जायो दा बे नायनायनि बेलायाव जेरैबायदि अफिसारनि एपइन्टमेन्टखौ खालामनांगौमोन सोलोंथाइ मन्थ्रिखौ जों बारम्बार दाबि खालामदों गिबि मन्थ्रिखौ जों खावलायबोदों किन्तु दिनैसिमबो पार्मानेन्ट अफिसार बेयाव एपइन्टमेन्ट होनाय जायाखै बिनो बिनि देरसिन मोनसे लुप हल्स होननानै जों बुंनो नागिरो टेट एपइन्टमेन्ट आसाम सरकारा खालामदों BTR सरकाराबो खालामदों किन्तु साफिसियेन्ट जायाखै दिनैबो सिंगल टिचार दङ जिर' टिचारनि नाम्बारा गैया जाबाय गोबां जोङो दाबि होयै होयै जिर' टिचारा गैया जाबाय किन्तु सिंगल टिचार मोनबा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम लवार प्राइमारियाव साबजेक्टआबो बेयाव मोनब्रै मोनबा दङ दा सासे टिचारा सरकारि ट्रेनिङाव थांगोन SSA नि ट्रेनिङाव हाई स्कुलाव समग्र शिक्षानि बा नोङो RMSA नि ट्रेनिङाव सरकारि खामानियाव थांगोन ना बियो क्लासाव बेस्थ थागोन बे बिराद गिदिर मोनसे जोंनि कुइसन दा बेखायनो टेट एपइन्टमेन्ट टाइमलि जानांगौ जों दाबि होबाय थादों सिंगल टिचारखौ जोङो डाबल ट्रिपल टिचार खालामनांगौ आरो गोबां हाजार हाजार पस्टआ दिनैबो भेकेन्ट जानानै दङ आसाम सरकारा टाइम मथे SIU एप्रुभेल हरा बे खोथाफोरखौ लानानै काउन्सिल आरो स्टेटनि गेजेराव नारा नाथा सोलिबाय थायो दा जोंनो नांगौ टिचार एपइन्टमेन्ट सिंगल टिचारनि जायगायाव डाबल टिचार आरो बिनि गेजेरजों स्कुलनि एनभायरनमेन्ट टिचिं लार्निं बेबस्थाखौ थिक खालामनांगौ दा बेयाव साइन्स टिचार आरो मेथ्स टिचारा दिनै भेकेन्ट जानानै दङ गोबां जायगायाव साइन्स आरो मेथ्स टिचार गैया गोबां जायगायाव ग्रेजुवेट लकेल लेभेलनि जि लकेल गभर्नमेन्ट लकेल बडिसफोर दङ पन्सायतबो जानो हायो VCDC बो जानो हायो गुबुन गुबुन लेयाराव जानो हायो बे लेभेलावबो बे लकेल गभर्नमेन्ट बडिसआ जेरैबायदि स्कुलखौ जोथोन लानांगौ एकाडेमिक एनभायरनमेन्ट बिनि रिजाल्ट फरायसा फरायसुलिनि बेयाव गासै जि स्कुलनि माने अभाब अभिजुगनि बाथ्राफोरखौ जेरैबायदि इन्ट्रेस्ट होनांगौमोन जों इन्ट्रेस्ट होनाय नुवाखै दा बेखायनो दिनैनि जि गुणोत्सवनि जि रिजाल्टनि थासारि बेबायदि आरो जोंनि टेक्स्ट बुकआ बर' मिडियामनि टेक्स्ट बुकआ 4 नम्बर लिस्टआवसो प्रिन्ट आउट जायो होननानै जों मिथियो जायनि थाखाय जों दाबि होबाय थादों 1 मास 2 मासावबो टेक्स्ट बुकआ प्रपारलि सफैया दा टेक्स्ट बुकआ रानबाय किन्तु दाबो सफैजोबाखै 6 मास जालांबाबो जुदि टेक्स्ट बुकआ सफैयाब्ला माखौ फरायगोन रिजाल्टआ बोरै जागोन आरो बिनि माने भबिष्यतआ मा जागोन दा खालि मोनसे मोनसे हायर सेकेन्डारियाव 12टा 15टा 13टा गाहाम पोस्ट PGT आरो ग्रेजुवेट टिचारा पोस्टआ खालि जानानै दङ बे जोंनि थाखाय जथेस्थ मोनसे चेलेन्जिं आरो टाफ सिचुएसन एकाडेमिक एनभायरनमेन्टआ बोरै बिल्ड आप जागोन
बा एजुकेशन सिस्टेमखौ बोरै लांगोन जेराव मोनसे हादोर मोनसे हारिनि माने बेकबनखौनो सोलोंथाइ होननानै बुंनाय जायो आरटिनि दिनै बेबस्था राष्ट्रीय शिक्षा नीतिनि दिनै गोदान मोनसे माने बेयाव पलिसि फैबाय बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बेफोरखौ मिट खालामनायाव बेबायदि स्कुलफ्रा दिनै माने बिसोरो फावसायनानै थानो गोनां जादों दा गोबां समाव आं गासिबो टिचारखौ बुंनो नागिरा माखासे एप ओंखारदों एटेन्डेन्सनि थाखाय बे गोबां स्कुलाव दिनैबो टिचारनि एटेन्डेन्सआ टाइमलि जाया बा क्लासाव फैनानै माखासे फोरोंगिरिनि बेलायाव माखासे होनना बुंदों आं बयखौबो बुङाखै मोजां टिचार क्वालिटि टिचार आरो मेरिटरियास टिचार दङ जायफोरनि थाखाय सरकारा आरो हारि आरो समाजाबो बिथांमोनखौ मान आरो बान्था बावबोदों किन्तु माखासे फोरोंगिरिनि फोरोंनायाव क्वालिटि जि टिचिं जानांगौ क्वालिटि जि इभालुएसन एसेसमेन्ट जानांगौ बेयावबो बहाबा नङा बहाबा जोङो माखासे थासारिफोर माखासे जेंनाफोरखौ जोङो नुनो मोनदों दा बेखायनो फरायसा फरायसुलिनि माने एटेन्डेन्सआ जथेस्थ' पुर जायो गोबां जायगायाव बर' मिडियाम स्कुलाव दा एनरलमेन्टआ खमायलांबाय साब्रै साबा साथामजोंनो दिनै स्कुला सोलिनानै दङ सरकारि स्कुलनि अबस्थाया माने दिनै जथेस्थ' चेलेन्जिं टाफ सिटुएसनाव दङ आरो गुन उत्सबखौ जिहेतु सरकारि स्कुलावसो खुङो दा सरकारि स्कुलनि अबस्थाया बेबायदि जायोब्ला जोंनि हारिनि जोंनि मिडियामनि भबिष्यतआ मा जागोन जोंनि क्वालिटि इडुकेसन फरायसा फरायसुलिनि भबिष्यतआ मा जागोन बिथांमोननि केरियारा मा जागोन बे जोंनि थाखाय साननो गोनां